मावथि लोगो नोंथांमोन दा बे समाव बिथांनि मुङानो कमलाकान्त काक्लारि जोंहा खाफाल गोनां रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बरायनाय थाबाय दा बेनि गेजेरजों जोङो जिथु आन्चलिक 10 बोसोरारि जथुम्माखौ लोब्बा लाफानानै अर्थात परम्परा जिथु खेराइ फोरबो बर' जातिया बाथौ धर्मआ खेरायो जोंनि बाथौआरिफ्रा बा रानिखाता आन्चलिक बाथौ कमिटिया खेराइ फोरबोखौ देग्लाय दिनैनि जिथु बेखेव हाबाफारिखौ फंनैसो बुंनो हाया माने गुबुन गुबुन धोरोमफ्रा लिरनाय दङ माने 500 बोसोरनिफ्राय सोरबा 2000 बोसोरनिफ्राय जाबोदों किन्तु बाथौ धोरोमा ओरैबायदि पुराना बेखौ बयबो नोजो होननानै लिरजोबदों दिनै लिरग्राफ्राबो बिथाङा माब्लानिफ्राय जाबोदों माब्लानिफ्राय माबादों बेखौ दाबो जों नुनो मोनाखै बुद्धिजिसनफोरखौ जों मोनथिदों फरायनानै मोनबोदों किन्तु बाथौ धोरोमा ओरैबायदि धोरोम बेयो माने बहुत पुराना धोरोम बेनिखायनो जों बहुत भाग्यवान जों बाथौ सिबियारिफ्रा बे बाथौ धोरोमखौनो जोङो फुजिबोगासिनो दं गोदोनिफ्रायनो आरो जोङो मोनसे दिनै बर' हारिया मोनसे माने नेचारेल माने जोङो दा बाथौ माने जोंहा माबायानो मोनसे फांसे बिफां बेखौ जों फुजिनानै जों जे मोनसे नेचार मोजां मोनग्रा हारि बेखौ जों दिन्थिबोगासिनो दं। दिनैनि बे रानिखाता आन्चलिक बाथौ थानसालियाव मोननै जेरै चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो रानिखाता आन्चलिक बाथौ गौथुमजों खुंनाय जादों। चिरां जिल्लाया 53 बोसोरारि जथुम्मा आरो रानिखाता ओनसोला 13 बोसोरारि जथुम्मा आरो बियो टार्मिनेटिं सेसन बियो 29 तारिखआव गोदान कमिटि दागोन गोजाम कमिटिखौ सिफायनानै दा बे हाबाफारिखौ बे सानबानि 27निफ्राय 31 तारिख जानुवारिसिम बे हाबाफारिखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामनानै दिनै नैथि सान हाबाफारियाव गोलैदों। बे नैथि साननि गेजेरावनो जोंहा गोथार मंगलबारखाय दिनै बे खेराइखौ खुंफुंनो हाबाफारि लादों आरो गोथार साना जाबाय जोंहा बर' हारिफ्रा सानो मंगलबारखौ बिराद गोथार खरा बाराय बिदिनो सुनिबारा खरा बाराय लोखिखौ बिस्थिबारखौ सानो दा बे हिसाबै जोंहा मंगलबारखौ गोथार सान हिसाबै जों माग दाननि नैथि मंगलबार जि बारायाव गोलैगोन बेखौनो जोङो गोथार बाथौ सान हिसाबै जोङो फालियो बाथौ धोरोमनि गेजेरजों। बर'फोरनि धोरोमा बाथौ धोरोम दा बाथौ धोरोम होनोब्ला बाहागो थायो बे बाहागोफोरा जाहैबाय मोनसे बाहागोआ खेराइ बे खेराइनि गेजेरजों बर' हारिनि मोनसे धोरोमा बेरखाङो। बे खेराइनि ओंथिया जाहैबाय ओरैनो बाहाय बे खेराइनि गेजेराव मोनसे सिजौ बिफां गायनानै बाथौ दुमनाय जायो बेयाव सिजौ बिफां फांसे थानानै दोनो ओमफ्राय सेराव जाथा थनै गायो बेनिफ्राय सारि दुमनाय सागल साथि होनो बेखौ 64 जरा थायो 64 जरा बेनिफ्राय मोदाय खांख्ला 16 जरा थायो। बेनि ओंथिजों बेखौनो फोरमायदों दि मानसिनि जिउआव जोनोम जानायनिफ्राय थैजासिम मानसिनि गासिबो बाहागोखौसो बहाय दिन्थिनाय जादों। ओरैनो गोथौथि दङ बाहाय ओरैनो नायोब्ला सा सारां नायोब्ला ओरैनो तामसिक एबा खेराइ फोरबो होननानै बुङो नाथाय बियो बाहाय गोथौ ओंथिनि दङ मानसिया जोनोम जानायनिफ्राय थैजासिम मा आखल आखु थायो बे ओंथिखौनो बे खेराइनि गेजेरजों फोरमायो। जेरै नैथि मंगलबार जोंनि बे गोथार बाथौ सानाव NBNN निउसखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि समग्र BTC आरो आसामनि बयखौबो बे बाथौ गोथार सानाव आंनि गोजोननाय आरो हामलायथिखौ बावग्रोनाय जाबाय। दा दिनै जोङो बे बाथौआ बहुद पुराना
गोबां हाजार बोसोरनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं बाथौ धोरोमा। दा जोंनि माखासे बाथौ धोरोमजों जोंनि माखासे बर' जाथिनि संस्कृति कालचार माखासे हाबफानानै दङ। बेखौ जोङो बिनि गेजेरजों जों बुहुमाव गोसारहोगासिनो दङ जोंनि कालचारखौ। आरो बे नैथि मंगलबाराव जोंहा मोनसे गोजोनथाव सानबो बेखौ जोंहा रेकगनाइज मोनदों। बे नैथि मंगलबारावनो जोंहा मोनसे सरकारनिफ्राय बन्द' केलेन्डारबो गभर्नमेन्टआ मानिनानै दङ। बेखायनो जोङो बे नैथि मंगलबाराव जों दुलाराय जोंनि बाथौ सिबिसुला रायजो राजाफ्रा जोङो बाथौ सान गोथार सान होननानै जोङो बे फुजाखौ खालामनाय जायो। जों बाथौ धोरोमारि हिसाबै जोङो वेलकाम खालामो बेखौ। दा जोंनि बे थार्ड एग्रिमेन्ट दा जोंनि बर' समाजा बर' जाथिया माने जोंनि जोहोलावफ्रा 30 बोसोर बे सोमावसारनायनि उनाव दिनै नैबे थाब गोरोबथाया जाफैदों। दा बेयो जोबोद जोंनि जाथिनि थाखाय मोजां। आरो जोंनाव जा एक्सट्रिमिस्ट दंमोन NDP मोनब्रै ग्रुपआ दा जोंनि मेइन स्ट्रिमाव फैजोबदों। दा बाहाय जोंखौ बुहुमाव मोनसे मिन्थिनो मोन्दों जे बर' जाथियानो मोनसे सान्थि प्रिय मोजां मोनग्रा जाथि होननानै जोङो मोनथिजागोन बे गोरोबथानि गेजेरजों। आरो जा जोङो गोबांथार माखासे बे गोरोबथानि गेजेरजों मोननो हादों, जेरैहाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि, जेरैहाय एग्रिकालचार इउनिभारसिटि, कालचारेल कमप्लेक्स, जोंनि जाथिखौ फोथांबोनाय बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनावनो जोंहा सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जोंनि बरमायाव जागोन। दा बाहाय जोंनि बे BTC बासि मानसिफ्रा फरायसुलाफ्रा बाहायनो जोङो दिनैहाय गोजानाव थाङाब्लानो जोङो बे सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव फरायनो हागोन। बिनि अनगायैबो बहुद गोबां एइम्सबो जानायनि खोथा। दा बहुद माने जोंहा बे गोरोबथानि गेजेरजों जों मोननो हागोन। दा बे मोननो हानायखौ जों बयजोंबो मिलायलायनानै जोंनि गेजेराव बेखौ जोङो मोजाङै सालायलांनायनि थाम थिम खालामनांगौ। जाहाथे जोङो जा BTCनि उनाव BTR जादों बेखौ जोङो मोजाङै सालायलांनो हायो, मडेल BTR हिसाबै जों बानायलांनो हायो। आं बेखौनो जोंनि बे दिनै गोथार बाथौ सानाव आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबनानै जाहाथे बे गोरोबथाया मोजां साक्सेस जायो बेखौ आङो खावलायनाय थाबाय।